रायजोनिसिम खुलुमनाय जासिहरबाय गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय बिथांमोनखौ गोजोननाय जासिहरबाय जोंनि केन्डिडेटनो भट होनानै देरहाहोनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों जोंखौ जे फोथायदों जों गावखौनो मोनसे बिबान गोनां होननानै जा सानसिन दोङो थांनाय बारावबो जों एसेल' भटआव जेनदोंमोन खालि गसाइगावल' नङा जोंनि बिटिआरनि मोनथाम समस्ति तामुलपुर भबानिपुर आरो गसाइगाव आरो तामुलपुराव जों इपिपिएल देरहागासिनो दं माने गोबां भटनि फारागाव जों देरहागोन आरो भबानिपुराव जों बिजेपिखौ देरहाहरहोबाय दा बावहाय जोंहा रायजोफ्रा जे जोंखौ फोथायदों बेयाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आसामनि बिथाङा गिबि मन्त्रि अशोक सिंघल बिथां इउजि ब्रह्म बिथां आरो जोंनि प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव जे सान्थि गिदिंनानै फैफिनबाय सान्थिया गायसनजाबाय दिनै बे ओनसोलखौ जौगानायनि मोनसे लामायाव जोङो दावखोनानै लांगासिनो दङ गरिब गुन्द्राफोरखौहाय माब्रैहाय जौगाखांहोनाय बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय लाबोफिननो मोनसे नाजानाय जादों बेयाव जोङो जोंनि हान्जाखौ फोथायनानै दिनै रायजोफ्रा बयबो भट होदों बेनि थाखाय जों गोसो गोरबोनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरदों गिबियावनो जोङो बे ओनसोलनिफ्राय बे माने जे इन्सार्जेन्सि मुभमेन्ट दङमोन बे जिनिसखौ फोजोबनो हाबाय दा जोङो सान्थिखौ गायसनथारनांगोन बे ओनसोलाव बेखौ नाजाथाबथारगोन नैथियाव जोङो बे ओनसोलखौ मोनसे जौगाखां ओनसोल भारतनि जेसेबां जौगाखां ओनसोल दं बेबायदि जौगाखां मोनसे ओनसोल जों खालामथारगोन बे ओनसोलखौहाय गरिब गुन्द्राफ्रा जाहाथे उखैनानै थानाङा न' बां गैयाजासे थानाङा लोंनाय दै गैयाजासे थानाङा देहा फाहामनायनि गैयैजासे थानाङा बेबायदि जेंना जेंसिजों जासे मोगा मोगि जानाङा बेजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय गैयै बा गावजों गाव हिंसानि लामायाव थांनाय बेफोरखौ जाहाथे जों एकदम फोजोबथारनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन गिबियावनो जेब्ला आङो सराइबिल ब्लक कन्स्टिटुवेन्सि एबा बे जायगायाव जेब्ला इनचार्ज हिसाबै आं फैयो बे समाव आंहा एसे गिनाय दङमोन हसा हसिखैनो 28 नम्बर समस्तिखौ आं देरहाहोनो हागोन ना हाया सराइबिल समस्तिखौ जोङो उइनार खालामनो हागोन ना हाया बे मोनसे सन्देह दंमोन बे सन्देहखौ लानानैनो आङो रायजोनि गेजेराव हाबदों रायजोफ्राबो जों जेरै बुंदों जोंनि खोथा मथेनो खामानि मावदों आं दिनै बुजिनो हादों बे 28 नम्बर गसाइगाव समस्तिया मोनसे खोथाखौ नायनानै होदों बे ओनसोलाव गोबां गोग्लैसोनाय जायगा बे गोग्लैसोनाय जायगाखौ दिनैनि दिनावहाय जौगाहोनोब्ला मोजां खामानि मावनांगौ जायोब्ला एकमात्र सरकारजों थानाय सरकार दानाय इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनो भटखौ होनांगोन आरो जिरन बसुमतारीखौ देरहासार होनांगोन होननानै दिनै बिथांमोनहा बिखायाव आखाइ होनानै जाय खोथाफोरखौ होदोंमोन बे खोथाफ्राबो दिनै बास्तबाव रुपायन जाबाय मोगथाङाव महर मोनबाय जों मिथिदों दि नोंथाङा जे नैबे गसाइगावआवहाय इनचार्ज महरै फैनाया मोनसे थांखि लाना फैदों दि गसाइगाव ओनसोलावहाय सराइबिल ओनसोलावहाय बिपिएफखौ उदखार खालामनो होननाय दि नोंथाङा फोजोबस्रांनो होननाय दि थांखि लाना फैदों बे थांखिया नोंथाङा जाफुंगोन ना जाफुंजाया आंनि थांखिया ओरैहायमोन जे सिगांनि जिहेथु माजेन नार्जारी बिथाङा बिपिएफनि जानानै देरहालांदोंमोन बे बिथांनि देरहानायाव जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बा सराइबिल बा गसाइगावनि मानसिफ्रा मोनसे गिनाय दङमोन गमामायैनो आरो बिपिएफआ देरहाबावगोन नामा आरोबाव आं बेखौनो लानानै थांखि लानानै आं बुंदोंमोन बे गसाइगाव समस्तियाव आं बिपिएफखौ फेजेनगोन बा बिपिएफखौ उदखार खालामगोन होननाय खोथा होनाया दिनै रोखा मोगथाङाव महर मोनबाय आं दिनै फेजेननो हाबाय जोंनि इउपिपिएल राजनिति दोलोआ बिपिएफखौ फेजेननो हाबाय बेखिनियानो ग्रेट साक्सेस जी जय সেই জয়টো হৈছে গোটেই 28 নম্বৰ বিধানসভা সমষ্টিৰ সমূহ ৰাইজৰ জয় কাৰণ ৰাইজে ইতিমধ্যে উন্নয়নৰ সাপেক্ষে ভোটদান কৰিছে আৰু সেই উন্নয়নৰ জয়যাত্ৰা অব্যাহত ৰখাৰ কাৰণে আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ বলিষ্ঠ নেতৃত্বত আমাৰ এই কোকৰাঝাৰ জিলাৰ আমাৰ গাৰ্জেন মিনিষ্টাৰ মাননীয় শ্ৰীযুত অশোক সিংঘাল মহাশয়ৰ বলিষ্ঠ নেতৃত্বত আৰু আমাৰ বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়োৰ যি ডাইনামিক লিডাৰশ্বিপৰ প্ৰতি যে ৰাইজৰ যি আস্থা আছে সেই আস্থাটো আজি ইয়াৰ 28 নম্বৰ সমষ্টিৰ সমূহ ৰাইজে তেওঁৰ নিজৰ গণতান্ত্ৰিক ভোটটো আমাৰ মিত্ৰ দলৰ সপক্ষে তেওঁলোকে ভোটদান কৰি আমাৰ প্ৰক্ষেপিত প্ৰাৰ্থী যি জিৰণ বসুমতাৰী আছিল তেওঁৰ আজি যি জয় সাব্যস্ত হৈছে সেই জয়টো সাব্যস্ত কৰি তেওঁৰ প্ৰতি যি আস্থা ইয়াতে আজি যি তাৰ মানে পৰিলক্ষিত হৈছে সেই আস্থাটো সঁচাকৈ আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টি নেতৃত্বাধীন চৰকাৰৰ প্ৰতি যি আস্থা ৰাখিছে তাৰ কাৰণে আমি সঁচাকৈ উৎফুল্লিত হৈছোঁ আৰু আমি এই সমূহ 28 নম্বৰ গোসাইগাঁও সমষ্টিৰ সমূহ ৰাইজলৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তথা
সিহঁতক আন্তৰিক শুভেচ্ছা তথা কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু অনাগত দিনত আমাৰ আজি যি নিৰ্বাচিত বিধায়ক হ'ল আমাৰ জিৰণ বসুমতাৰী তেওঁৰ সবল নেতৃত্বত আমি যে অসম বিধানসভা মজিয়াত আমাৰ এই অঞ্চলৰ যিমান সমস্যাবোৰ আছে সেই সমস্যাবিলাক আমি উপস্থাপন কৰি তাৰ যে আমি নিবাৰণ কৰিব পাৰিম সেইটো আমি আশা ৰাখিছোঁ আৰু অনাগত দিনত আজিৰ দিনৰ পৰা গোসাইগাঁও সমষ্টিৰ যি উন্নয়নৰ বাট প্ৰশস্ত হ'ল তাত কোনো সন্দেহ নাই।